my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar. Hello लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना मोनथिखाबाय एबा हमदां मोनखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर, बेनो जादों मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारी बिथांनि गोदानै फैनो गोनां बर' आबुं सावथुन आरो मिउजिक भिडिअफोरनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो गोबांथारानो रबि नार्जारी बिथांनि थैसाम मुंनि सावथुनखौ नुखांखाबाय जानांगौ आरो गोबाङानो नायखांबाय। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना आरोबाव रेडि जानानै थाखादोलाय। बे बोसोरावनो BodoFlim प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां रबि नार्जारी बिथांनिनो थैसाम मुंनि नैथि खोन्दो आबुं बर' सावथुनखौ आरो रबिदानिफ्राय बेफोरबायदिनो मिउजिक भिडिअ फैबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे मुभिबो फैगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे जोंबो चान्स मोनबावगोन होननानै आसा खालामबाय। थैसाम 2 फैगोननो मा बे बोसोरावनो फैगोन ना मा? बे बोसोराव फैनो हागौ। बे बोसोराव फैनो हागौ ना? फैयोबाथ' मोजांसो। फार्स्ट टाइम हल रिलिज जागोन। हलाव रिलिज जागोन। वाव, बिराद मोजां खोथा बिदिबाथ'। ना मा बुङो रायजोफोर? लोगोफोर, बिथांमोना फोरमायनानै होखाबाय जे बे बोसोरावनो थैसाम नैथि खोन्दो सावथुनखौ नुनो हागौ आरो बे सावथुनाव नोंथांमोना नुनो मोनगोन मुंदांखा बर'निनो फावखुंग्रि बिथां मिथि नार्जारीनिबो फाव खालामनाय। लोगोफोर, आरोबाव गोजोनथाव खौराङा बेनोदि फैनो गोनां थैसाम नैथि खोन्दो सावथुननिनो मोनसे मिउजिक भिडिअखौ 3 फेब्रुआरियाव नोंथांमोना रबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव नुनो मोनसिगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बयबो रबि नार्जारी बिथांनि फैनो गोनां थैसाम नैथि खोन्दोनि मोनसे मिउजिक भिडिअखौ जेन बयबो अनसायहैगोन आरो नायहैगोन। स' बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां सावथुन आरो मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।